माबा मोनसे गोजोननाय मोननानै दा गिबियावनो आं गिबियावनो थेंक इउ जुरि आरो लोगोसे स्पेशली थेंक इउ होनो सानदों जाय प्रडिउसार अन्नायनि रिया मेडामखौ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होनो सानदों थेंक इउ मानोना बे फिल्माव रिया मेडामा आंखौ जुदि बे रलखौ खाबु होआमोनब्ला हयथ' आं बे बान्थाखौ मोननाय नङामोन बेनिखायनो गोसो गोरबोनिफ्राय गले गले रिया मेडामखौ थेंक इउ होदों मानोना खाबु मोननायनि थाखायसो आंबो बेवहाय मोनसे जेंगावनि रल मोनदों ओंखायनो एसे जियाव जादों हिनजावाबो 1 2 3 4 5 गोजोननाय मोनदों साबा लानायनि बान्थाबो मोनबाय दाथ' स्पेशली आरोबाव अन्नाय टीमखौ लोगोसे आंनि आंगो लोगो मर्निं जाय एंकार जागासिनो दं बिथाङानो बे फिल्मनि डाइरेक्टर बे बिथाङा जुदि आंखौ गेसाव डायलग होदेरामोनब्ला बे जाफुंनाय नङामोन आरो सबसाय मा बुंबावनो फुजा खालामनो गोसो जाबाय थायो आं बेखौ सम गोजाननिफ्राय एसे फुजा खालामबाय थादों आं बे फुजि गैयामोनब्ला जानो हागौ आंनि फिसालाखौ मुगैनायाबो जानाय नङामोन नोंनि फिसाला जाखो मा जाखो नों बायदिखौ साबा जोनोम होनो हाबावो खाजा थेंक इउ गोजोननाय थाबाय गुड नाइट Congratulations, Anna.